শিডিউল ডে 1984 23 अगस्त तत्कालीन INPT नि TUGS नि नेतृत्वे जों 6 शिडिउल मानखा म 6 शिडिउल नि बमुं रजाखा TTATC मनि TTनि सारा त्रिपुरा राज्यआव 28 टा सीट ताई 2टा मनोनीत सीट ADC एरिया ओमफ्राय दाबो त्रिपुरा माथालियागो प्रशासन फाइमेनि बागै तेबो काहाम खाय 6 शिडिउल चालकजागि दङ खलायजागि दङ आं खरकसा TEF नि सेंट्रल कमिटी नि GS जों ADC नि अपॉइंटमेंट जों साइमानो जे ताबो बोबागारानो तै त्रिपुरासानि जे एजिटेशन बेले काहाम मन ओंसितुन आसकक सालिया जतन हाम दिनै 41 जोंनि ADC मामनि दिन साल जों ते आजगावो मानदै चिन त्रिपुरा मथाबाय फबकजाक जोंनि मानदै ब्लक कमिटी त्रिपुरा मथा TWF YTF ताइ जोंनि TEF जों जुथ मिलुनाय जों तिनि मुजुखाय नायो तिनि 41 इयार ओंनि थांगा जोंनि ADC मामनि साल अ सानरगै तिनि अ हाय सारामु जोंगु चिन दफानि अ ADC माम पर बाहायनो चिन दफानि जे जोंजाल जों कायाखो चिनि बग्रा दावो खायनो हाय ताइबो चिनि अ ADC नो दे जों जे 6 शिडिउल जे गठन खायजाकमनि अमबाय जों एनाफ नियाखो अनबाय तेबो दाबो ते पावर 125 एमएन हायकेबा जों तिनि ग्रेड डेभलपमेन्ट दा सानै दङ जों अरो चिनि लाइफआव जों बिसा रोगनेखाय जों सायमनो जे चिनि TDADC जे लेन्ड कार्भ खायजाकमनि अमनि मेन आर्किटेक्ट चिनि महाराज बिक्रम ब 1939 41 जे चिनि बागै जागारिजा फाय खालाममनि अ जागानो तिनि जों TDADC जों मानखा अनबायनो जों 41 इयार चिनि ADC एनाफ नियाखो अमनो जों ते पावर खायना बागै चिनि ताखौ बुखुरक चिनि त्रिपुरा मथरक चिनि फायनाय चिनि एजिटेशननो जों ते क्राक मा खायनाय चिनि मानथाय जों तेबो चिनि गानावो चिनि न गानावो जों तुंना बागै तदनो जों एलात तंगनि जों आन्दोलन मा खायनाय आसमा तदनो फुं हमते हास्तिनि जत त्रिपुरा साल कुरंनो पाइपले हामबाय मायाफोर कारण जों तिनि बाय 41 बছর रंखा 6 शिडिउल मानमानि आबोनि बागै चिनि जे 6 शिडिउल तुबि कलांनाय अ आमालनि चिनि त्रिपुरा दफानि बागै जे थै रलांनाय प्राण रलांनाय बरंनो बाहायनो बंनो आत्मा शान्तिनि बागै पाइपले ईश्वरनो सुरिमु याफोर तै हास्तेव जे बंनि जवाबै फियकजाक लुकुरंनो बाहायनो हामबाय याफोर ब्लैकेना वानसुकजाकनाय को तिनिनि 23 आगस्ट कारण जों बुइबे सातकजाकमनि किसापान्दा यक्थंनि चिनि जे अक्रारक साइतक माबाय जों तिनि 6 शिडिउल मानखा आवन बागै किसिसा बेरारा जाखायिंखा आबुनि परेबो ताबो बुवाग्रा चिनि हास्तेनि त्रिपुरा साल लुकुरंनो भियोगै कलांनाय हिनै जे ग्रेटर त्रिपुरा लैंड इंयाखाबा डाइरेक्ट फान्ड लैंड पावर जे नाय दंमनि बुवाग्रा नवा पाइपलाया हामबाय मारो तै बुवाग्रा चिरकालनो चिनि खाबिसिङो तंथंनि बुवाग्रा नवा कबकनाय म हास्तेनि लुकुरंनो बुवाग्रा न तैबो कतर चबाफाना नांथं जत फान दंसाक सें दंसाक बुवाग्रा न तेबो लगिरिनान बगै त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारंनो तामने नाय कबगो जे बुवाग्रा न लगिरिनानि बगै हामबाय आसना कबुंसि